रावबो बर'फोरा खारनो नाङा। रायजो राजाफोरखौ जों खावलायहरो बिथांमोना खारनो नाङा, रावबो थांना बे जों थानांगौ। सरकारा नांगौबा बर'फोरखौ गावथारजोबथों। आरो सरकारा बिसोरनो बे जायगायावनो थानायनि बेबस्थाखौ खालामफिननांगौ। सरकारा हायोब्ला गावथारजोबथों बर'फोरखौ, जों रावबो गिनो नाङा। बर'फोरखौसो नुबाय सरकारा बर'नि हाखौ सिख'नो। दा दिनै सरकारा बर'फोरखौसो नुबाय होखारनो, अन्ना बे बर'खौ जेरावबो होखारगासिनो दं। बर'नि जाय दैदेनगिरिया बिजेपिजों लोगो जानाय एमसिएलए आरो एमएलए लिडार जाना दं बिथांमोना बहा थैना थांखो? पार्टिफोर दं, एमएलएफोर दङ, मन्त्रिफोर दं, बिसोर बहा थैना थादों? बर'नि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा मानो नायहैयाखै? दिनै गावनि बिसि फिसाफ्रा जुदि होखारजानायमोनब्ला मा अबस्था जागौमोन? बिसोर नायनो गोसो दंना गैया? नायना नायाखै। रायजो राजाफोरा बर' जातिखौ सिबिनो थाखाय मन्त्रि एमएलए आरो एमसिएलए खालामदों। गावनि थै गारनानै नोंसोरखौ लिडार खालामदों। नोंसोर मुगैजाथाव बर' लिडारफोर। रायजो राजाफ्रा नोंसोरखौ बर' जाति सिबिनो थाखाय एमएलए बानायदों, नोंसोरखौ मन्त्रि बानायदों। रायजो राजाफ्रा नोंसोरनि थाखाय थै गारनानै खस्थ' खालामनानै दिनै नोंसोरखौ लिडार बानायबोदों। दा दिनै नोंसोरो दिनै लिडार जानानै बर'नि बे गावनि असे फिसाफोरनि बे दुखु सुखुनि समाव खबरबो लानो हाया। नोंसोरखौ मुगैयो बर' जातिया। नोंसोर मुगैजाथाव जाति माने नेता, नोंसोरो मुगैजाथाव, नोंसोरो बर'नि दैदेनगिरि नोंसोरो। बे बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा। गुवाहाटीनि साखाथियाव थानाय कामरुप मेट्र'नि गरसक लख्रा नलपारानि 45 ट्राइबेल नखरफोरखौ सरकारा इभेक्सन खालामनायखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव इभेक्सन खालामनायनि हेंथायै आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय गोसोखां आर'जलाइ गथायो आरो इभेक्सन खालामनायनि हेंथायै सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। नलपारा गामियाव जे 40तासो बर' न'खरखौ होखारबाय, बे जोबोद अन्याय, इलिगेल बियो आरो बर'फोरनि सायाव अयथासार खालामनाय बे खामानि बियो। एथ' गोजांनाय सम आरो अखाबो बिराद हादों, बे समाव जे बर'फोरखौ बे जायगानिफ्राय होखारबाय, बे मुगैथाव आरो जों निन्दा खालामो। आसाम सरकारखौ जोङो हुसियार होयो जे बर'फोरनि सायाव बे रोखोम अयथासार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ। दा दिनै बर'फ्रा सोर? बर'फ्रा बे जायगायाव थागिबि फिसा, बर'फ्रा आसामनि थागिबि फिसा। बे थागिबि फिसाखौ जेरावनो होखारबाय थानाय, जेरावनो बर' माने इभेक्सन खालामबाय थानाय, बेखौ जों खुनुदिन सैज्य खालामा। आरो जों बे नलपारा गामिनि बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायहरो बिथांमोना खारनो नाङा, रावबो थांना बे जों थानांगौ। आरो सरकारा बिसोरनो बे जायगायावनो थानायनि बेबस्थाखौ खालामफिननांगौ। सरकारा हायोब्ला गावथारजोबथों बर'फोरखौ, जों रावबो गिनो नाङा। दा दिनै सरकारा बर'फोरखौसो नुबाय होखारनो, अन्ना बे बर'खौ जेरावबो होखारगासिनो दं। खिन्थु बर'नि हाखौ जे सेयै सेयै दिनै ट्राइबेल बेल्टआव थागासिनो दं, बिसोरखौ होखाराखै, बिसोरखौ होखारनायनि खुनु बेबस्था लायाखै। दिनै लाख लाख बर'नि हाया दिनै एंक्रजारफोरनि गुबुन हारिनि आखायाव थांजोब्बाय, दिनै बेखौ होखाराखै। खिन्थु बर'खौसो दिनै होखारगासिनो दं, दिनै बेखौ निन्दा खालामो, निन्दा खालामो। दा दिनै बर'नि बे जायनाखि बिजेपि सरकारजों हिमन्त बिश्व शर्माजों लोगो लाफानाय पार्टिफोर दं, एमएलएफोर दङ, मन्त्रिफोर दं, बिसोर बहा थैना थादों? दिनै एथ' दुखुनांथाव बे माने गावनि बर' फिसाया दिनै जे न' बां माने बुफाय बुसि खालामनानै होखारजाबाय। बिसोर बिखा दंना गैया? बिसोर बिखा गावना गावाखै? दिनै गावनि बिसि फिसाफ्रा जुदि होखारजानायमोनब्ला मा अबस्था जागौमोन? बिसोर नायनो गोसो दंना गैया? नायना नायाखै? दाबो नायाखै होनना जों मिथिगौ। थाङाखै, बे जायगायाव रावबो खबर लायाखै दासिमबो। अति दुर्भाग्य, जों निन्दा खालामो। बिसोर असे बर'नि फिसाब्ला थां नाय दाबो। आरो बेयाव नोंनि मन्त्रि मल्ला, नोंनि एमएलएफ्रा देरसिन नङा। रायजो राजाफ्रा नोंसोरखौ बर' जाति सिबिनो थाखाय एमएलए बानायदों, नोंसोरखौ मन्त्रि बानायदों। रायजो राजाफ्रा नोंसोरनि थाखाय थै गारनानै खस्थ' खालामनानै दिनै नोंसोरखौ लिडार बानायबोदों। दा दिनै नोंसोरो दिनै लिडार जानानै बर'नि बे गावनि असे फिसाफोरनि बे दुखु सुखुनि समाव खबरबो लानो हाया। नोंसोरखौ मुगैयो बर' जातिया। नोंसोर मुगैजाथाव जाति माने नेता, नोंसोरो मुगैजाथाव, नोंसोरो बर'नि दैदेनगिरि नोंसोरो, जों मुगैयो। दा जोंनो हिमन्त बिश्व शर्माखौ जों प्रश्न खालामो, बे दिनै थागिबि बर' फिसाफोरखौ जे दिनै होखारबाय, जायगा जायगा होखारगासिनो दं। जों बे जुग जुग माने बर' फिसाफ्रा आसामाव थाबोनाय, आसामाव रायजो जाबोनाय, बे आसामाव रायजो जाबोनाय जुग जुग बे बर' फिसा, थागिबि बर' फिसा, आसामनि बर' फिसाखौ जे होखारबाय। दिनै हिमन्त बिश्व शर्मा गावनो माब्लानिफ्राय आसामाव दंमोन? बे जवाब हो हिमन्त बिश्व शर्मा। হিমন্ত বিশ্ব শর্মা, আপনি জবাব দিয়ক যে আপনি কেতিয়াৰ পৰা অসমত আছিল, যে এই যুগ যুগ ধৰি বসবাস কৰা বড়োসকলক যে আপুনি উচ্ছেদ কৰিলে, আপুনি এই অসমৰ বসবাস অৰিজিন বসবাস কৰা লোক হয় না নহয়? আপুনি জবাব দিয়ক, আপুনি জবাব বিচাৰিছোঁ।
বিটিসি এইটো অন্যায় যে BTC অঞ্চলত ইমান বৰ হাজাৰ হাজাৰ বিঘা মাটি মানে বেদখলদাৰীসকলে দখল কৰি আছে তাৰ প্ৰতি তেওঁলোকৰ কোনো মানে উচ্ছেদ কৰাৰ কোনো উদ্দেশ্য নাই আজি বড়োসকলৰ ভূমি ইলিগেলভাৱে অকুপাই কৰি লৈছে বড়োসকলে মাটি তেওঁলোকৰ গোটেইটো ৰেডি তেওঁলোকৰ কাগজ পত্ৰ ৰেডি আছে তেওঁলোকে আপ টু ডেট বছৰে তেওঁলোকে খাজনা দি আছে নটিছটো বড়োসকলৰ ওচৰত যায় খাজনাৰ কাৰণে উপায়তো নাই খাজনা দিব লাগিব খাজনা দি আছে অথচ এইবোৰ মাটিত বেলেগ যিবিলাকৰ মানে অবৈধ যিবিলাকৰ অৰ্হতা নাই অৰ্হতা নথকা বেদখলদাৰীসকলে ইয়াত বসবাস কৰি আছে মাটি দখল কৰি লৈছে সেইকাৰণে সেইবিলাকক ইমিডিয়েটলি উচ্ছেদ কৰক আসাম চৰকাৰে যদি বেদখলদাৰীসকলক যদি উচ্ছেদ কৰাৰ উদ্দেশ্য আছে আৰু যদি ট্ৰাইবেলবিলাকৰ প্ৰতি তেওঁলোকৰ যদি মানে সন্মান আছে তেওঁলোকৰ ৰেচপেক্ট আছে মায়া মমতা তেওঁলোকে যদি ট্ৰাইবেলৰ প্ৰতি আছে ইমিডিয়েটলি উচ্ছেদ কৰক ইলিগেল অবৈধকাৰীসকলক আৰু যিবোৰ মাটি আছে এইবোৰ মাটিক বেদখলদাৰীৰ পৰা খাৰি লৈ বড়োসকলক ট্ৰাইবেলসকলক সমজাই দিয়ক এটা আমি চৰকাৰক দাবী কৰিছোঁ गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन